खुलुमबाय। सुप्रिम कर्टआ मोनसे गिदिर डिसिसन लादों। बे जाबाय सिडिउल कास्ट एबा एससि केटागरिनि मानसि जानोब्ला सासे सुबुङा हिन्दु दोहोरोमनि मानसि जानो नांगोन, सिख दोहोरोमनि मानसि जानो नांगोन आरो बुद्धिस्ट दोहोरोमनि मानसि जानो नांगोन। आरो जायफोर हिन्दु दोहोरोमनि मानसि, सिख दोहोरोमनि मानसि आरो बुद्धिस्ट दोहोरोमनि मानसिफोरा गावनि दोहोरोमखौ नागारनानै ख्रिस्टियान दोहोरोम एबा मुस्लिम दोहोरोम लायोब्ला बिथांमोनखौ सिडिउल कास्टनिफ्राय दाननानै होनाय जासिगोन। बिथांमोनखौ एससि केटागरिनिफ्राय दाननानै होयोब्ला बिथांमोना एससि केटागरिनि सुबिदाफोरखौ मोननाय नङा होननानै जोङो मिथिनो मोन्दों। रिजार्भेसन खथाफोरा गोमागोन, मानोना बे आयेना कनस्टिटिउसन सिडिउल कास्ट अर्डार 1950नि पेराग्राफ 3आवनो लिरनाय दङ होननानै जोङो मिथिनो मोन्दों। बेबायदि लिरदोंदि अरिजिनेल 1950 अर्डारनि बादिब्ला हिन्दु दोहोरोमनि मानसिफोराल' एससि जानो हायो। 1956 एमेन्डमेन्टआव सिखनि बाथ्रा बुंदों आरो 1990 एमेन्डमेन्टआव बुद्धिस्टफोरनि बाथ्रा बुंनायखौ जोङो नुनो मोन्दों। एससि केटागरिनि मानसि जानो थाखाय दोहोरोमजोंसो खोथा दङ। जों नुनो मोनबायदि जायफोर सुबुंफोरा हिन्दु, सिख आरो बुद्धिस्ट धोरोमाव दंमोन, बिथांमोनखौ एससि होननानै बुंनाय जायो। आरो बे एससि केटागरिनि मानसिफ्रा बायसान्स जुदि बिथांमोना ख्रिस्टियान एबा मुस्लिम जादोंब्ला बिथांमोनखौ एससि केटागरिनिफ्राय दाननानै होनाय जासिगोन। बेखौ नायोब्ला सिडिउल ट्राइब एसटि केटागरिफोरनि मानसिफोरा मा जागोन? जायफोर हिन्दु एसटिफोरा ख्रिस्टियान जायो एबा गुबुन दोहोरोम लायो, बिथांमोननि एसटि स्टेटासा दानजागोन नामा? बेखौ जुदि नायोब्ला जों मिथिनो मोन्दोंदि जायफोर हिन्दु एसटिफोरा गावनि दोहोरोमखौ नागारनानै ख्रिस्टियान एबा मुस्लिम एबा गुबुन दोहोरोम लायोब्लाबो एसटि स्टेटासखौ दाननो हाया होननानै जोङो मिथिनो मोन्दों, मानोना एसटि स्टेटासखौ दोहोरोमखौ लानानै सायख'वा, नाथाय इथनिक अरिजिन आरो कालचारेल बेकग्राउन्डखौ लानानैसो एसटि स्टेटासखौ होनाय जायो। एससि स्टेटास मोननो थाखाय दोहोरोमनि गोनांथि दङ, नाथाय एसटि स्टेटास मोननो थाखाय दोहोरोमजों खोथा गैया। एसटिफोरा हिन्दुनिफ्राय ख्रिस्टियान, बुद्धिस्ट दोहोरोमाव कनभार्ट जायोब्लाबो नोंथाङा एसटि केटागरिनि बेनिफिटफोरखौनो मोनबाय थानो हागोन। जोङो नुनो मोनबायदि एससि सिडुवेल कास्ट केटागरिनि मानसि जानोब्ला दोहोरोमखौ लानानै खोथा दङ, नाथाय एसटि केटागरियाव दोहोरोमजों खोथा गैया, नाथाय जातिखौ लानानैसो एसटि केटागरिखौ होनाय जायो। आसामाव एमएलए इलेक्सन गेलेनो थाखाय 817 जन केन्डिडेटफोरा नमिनेसन पेपार होदोंमोन। बिथांमोननि मादावनो गासै 18 जननि नमिनेसन पेपारखौ रिजेक्ट खालामबाय। 18 जननि मादाव कंग्रेस पार्टिनि साथाम केन्डिडेटफोरनि नमिनेसन पेपारखौ इलेक्सन कमिसन अफ इण्डियाया रिजेक्ट खालामबाय। बिथांमोननि नमिनेसन पेपारखौ मानो रिजेक्ट खालामदों, बेखौ मिथिनाय जाथ'वाखै। जालुकबारि समस्टियाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा इलेक्सन गेलेदों। बिथांनि एगेन्स्ट कंग्रेस पार्टिनि केन्डिडेट बिदिशा नियग बिथाङा मोननै नमिनेसन होदोंमोन, नाथाय बिथांनि मोनसे नमिनेसन पेपारखौ इलेक्सन कमिसन अफ इण्डियाया रिजेक्ट खालामबाय। बेनिखायनो खायफा केन्डिडेटफोरा मोनसे समस्टियावनो मोननै एबा मोनथाम नमिनेसन पेपार गथायो। मोनसे समस्टियावनो एबा जालुकबारि समस्टियाव हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो गासै मोनथाम नमिनेसन पेपार साबमिट खालामदोंमोन। बिथांमोना बेबायदि खालामो, मानोना मोनसेया रिजेक्ट जानोबो हागौ। बेनिखायनो बिथांमोना मोननै मोनथाम नमिनेसन पेपार साबमिट खालामो।